खुलुमबाय लोगोफोर गोदान बोसोरनि बयखौबो गोसो गोरबोजों बराय हरबाय लोगोफोर दा जोङो तारमाने बैसागोआव न'आव थांनाय जायासै नालाय ओमफ्राय दा क्वार्टारावनो एसे बोराय बुरै रंजानो नागिरदों दा बेखौनो नोंथांमोननिसिम एसे शेयार खालामनो सानदों लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो आरो नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट हरदो आरो जायफोर बिथांमोनहा गोदान साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर आरो नटिफिकेसन बेलखौबो अन खालामना होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननि खाथियाव सहैयो फैदो बिदिबा भिडिअखौ नायलांनोसै थांनाय बोसोराव थांदोंमोन रंजादोंमोन बेखायनो गोसोखांदों लोगोफोर एबाराव थांनो मोनासै आरोखि थांनो मोनैग्रा सिन्था मोनसेया फेसबुक इउटुबफ्राव गासिबो नुबाय गरम जाबाय जाबोनै दा बोराय बुरै सानजोंनो दसेयावनो एसे रंजानोसै होननानै रंजाबाय दे नोंसोरबो एसे नायलांदो लोगोफोर जोंनि मोसानाया जायो प्रेक्टिसबो गैया जेबो गैया ओरैनो लाइक कमेन्ट एन्ड शेयार ओरैनो जाब्बा जुब्बा मोसालाबायबाय आरो बोथोरनि लोगोफोर दे फैदो बिदिबा नायलांसै